हाय गाइस, दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना नायनो गोसो दङबा नायलांबाय थादो। नैबे आंनि आबै आइनि बिमा। दिनैहाय आबैया जानाव फैनायाव थास' आथिं साफैदों। आबैनि बैसोआ 85 जाबाय। बारा बुरैयाखै आबैया जाना थाग्रायैनो दङ। खामानि मावनो हाबावसो, ओंखाम ओंख्रि संनो अमाबो लाबावसो आबैया। मालाबा सम मोनबा आबैया थास' आथिं सावना सायना होयो ओरैनो स्राय आरो साम'बो सायना होयो मालाबा। आबै मालाबा सम मोनबा आङो बिदिनो फैनानै थास' आथिं सायना होयो, साम' सायना होयो, ना सायना होयो, ओरैनो थास्लायस्लाय हानायखिनिखौ मावना होयो आरो आं। आं गायनाय 1 बोसोर जाबाय। बेफोरो आं गायनाय फिथाइ मोनजासिगोननिया थाइसे दंबावो। बेफोरो थाइदोंमोन, बेखौ जाजोबखांबाय। बिनिनो फुलि गोदान आं गायनाया। नैबे फांनायाबो आं गायनाय। फांसेखौ मैया मोसौ सारोना गाबख'ना गालांबाय। नैबे आनारसाबो फिथाइ थाइजोबदोंमोन, जाखांजोब्बाय जोङो। ओंखायनो न'आव गायना लानांगौ, गावनि गोसो मथे जानो हायो। खान्थाल फिथाइखौ आंहा दानखांबायनो नै आव खान्थाल बिगुरखौ फिथाइसो होनफ्लांबाय थायो। खान्थाल बिगुरखौ दानखांबाय, खान्थाल फिथाइनि बिगुर ना। दा बिनि आटाखौ हुगारनोसै। थास' बिलाइजों हुगारनोसै आङो। मानगोन ना मागोनबा थास' बिलाइया। जाबाथाय खुगाफ्राव मानबाथाय गैलालै। खान्थालखौ दानसै आनैया, दानखावनोसै। बाब्रे दानखावनो हालायलाया माथो। जमा जमा खान्थाल जानो नागिरदों जों आबै आइ आगैमोन आरो माखासे आगैमोना गैया, हौवासाफ्रा गामिनिया। जमा जमा जायो जों खान्थाल गोथांखौ गासिबो। दानखांबाय आं मैया, सिङाव आटाया गैला, दहाय सायाव ओंखारजोब्बायना। आखाइखौ नांजोब्बाय आटायाबो। खान्थाल जानोसै जानो दानखांबाय आं खान्थालखौ। जि मोजां साफा दानखाबाय आङो। फानलु राननोसै आं नै बेलायाव। मा लायो नों बेखौ आबै? हा? काट्रि बिलाइयाव संख्रि फानलु जानोसै जों काट्रि बिलाइयाव।
मिथिनो नङा लै हा मिथिनो सोर मिथिनाय नङा मबाइल थानांगौ होनदों हाय बुंहरहाय हाय जोंहा दिनै खान्थाल जानो नागिरदों जमा जमा गासिबो जाखायो जों बेबायदिनो जमा जमा ने दे होमबा बिदिब्ला नायनोसैलै मिथिया आंखौ दानदो हमसोरा जानो हागोन र' दे मोनसे बख'ना समान जा नै जों खान्थाल जानोसै होन नै खान्थाल जासिगोन जों खान्थाल जाबाय होन आइ जोंहानि आबै आइनि बिमा फिसाया थास' सायगासिनो नै थास'खौ खिथानि आं खिथा थास' गैया थास' सायदों सायखाबाय नुखादों औ खान्थाल जानो आंबो खान्थाल जानोसै जोङो नै मबाइल लाग्राया इनै मबाइल लाग्राया खान्थाल जानोसै आनैया खान्थाल जायोबाथाय लेटा नाङो आटाजोंनो लेटा नाङो ने नै ला बेखौ खान्थाल जानोसै आहा खान्थाल जाग्राफ्रा आदा गिदिर आब' गिदिर बे सासेया बिब' बे सानैया जावजा बिब' बिनानाव सानै ओइ फंबाय सानै फैबावदों मादैनि फिसाला जानिया गामियावनो हाबा जादों ओंखायनो आबैया खाथियावनो फैनो हायो थाबनो बेरायफैबाय थानो हायो जानानै या पालसार जाहानि पालसार बियो होसोखायो बेलेगनि दाउ अमा न'नि दाउ अमाखौबो होसोनानै होखायो सिन्था खालामबाय थाबाथाय थिनबानो खोथा मानिसोयो ना पालसा खोथा मानिखायो नोङो मबाइल लाग्राबो खान्थाल जाबाय आङो खालु जानोसै आलुआ आलु दंबाबो फालु जायो फालु जायो संख्रियाबो होना संख्रि होला आलु लाय रोंगौ बायबा थानो खालामो थाइसे जाखादों खान्थाल दंदां जाना दोन्दों माथो जि गोथावखा खान्थाला फालुजों ज्रोम ज्रोम जानो आराम गोथाव जाग्रा नङा दा नोंस्रा जाहोना हाय मा जालाबायो फैनाया आगैया दासो फैदों बल खेला गेलेनानै मादैनि फिसाला बियो जाना दोननाय आलासियानो फैदों दा थांसिगोन खान्थाल जाखांनानै ओइ बेबो आमाइनि फिसाला खान्थाल जागासिनो बेबो बल गेलेनो थांफादोंमोन दासो फैदों बिदिनो जों गासिबो जमा जमा खान्थाल जालायो खान्थाल गोथां जाबाथाय गोमोनखौ बारा जानो नागिरा गथ'फ्राबो ने रिमा ओइ नै जोंहानि आबै जारुआबो खान्थाल जागासिनो